श्री श्री बिमा माइनाव फुजा एबा लखि फुजाया सौफैबायानो। बे फुजाखौनो गाजा गोमजायै खुंफुंनो दाब दाब जायगायाव लाहार फाहार खालामगासिनो। बेबादिनो बाक्सानि सालबारियावबो 89 मायथाइ श्री श्री बिमा माइनाव फुजा फोरबो फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय 14 अक्ट'बरसिम मेहेरगोनाङै गाजा गोमजा खुंफुंनो साखाफारा जादों बाक्सानि सालबारियाव। साखाफारा जाबाय थानायावनो नुजाथिहैनाय जोंनि खौरांगिरि अनजय बसुमतारीनि लाइभ एक्सक्लुसिभखौ नोंथांमोना नायलांदो। बे समाव दंफैयो आङो बाक्सानि सालबारियाव। साननैसोल'सै गेजेराव श्री श्री बिमा माइनाव फोरबोआ 89थि माइनाव फोरबो फालिनो थाखाय सालबारि कमिटिया मोनसे मेहेर गोनाङै हाबाफारि मावगासिनो दं। लोगोसे बिथांखौ केमेरामेनखौ देखाबाय दिसे बे समाव बिथाङा केमेरायाव देखागासिनो दं। बिथांमोना दिनैनिफ्राय 6 दिननि हाबाफारिखौ लानानै दिनैनिफ्राय मावफुंगासिनो दं। माखासे जोङो बिथांमोनाव फुजा कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारिनाव जों माखासे खोथा मिथिना लागोन। बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों माबायदियै लांगोन आरो माबायदियै सोलिलांगोन आरो माबायदियै बिथांमोना बे 6 दिननि हाबाफारिखौ लानानै माबायदि गाजा गोमजायै बिथांमोना खुंफुंनो आखायाव लादों बेखौ जों माखासे खोथा गुवारै जों आदा खुलुमबाय। नोंथांमोना बे श्री श्री माइनाव फोरबोखौ बिथांमोना सानबेसेनि हाबाफारि लादों? 6 दिननि बे 6 दिना 9 तारिखनिफ्राय 14 तारिखहालागै निस्सय जोङो 9 तारिखै ओरैनो बादायलायनाय कम्पिटिसन लादों आरो बरायनाय जिहेतुके गेदेरखौ मान होनाय जोंनि जिहेतु बारग' आरो ओनसोलनि गेदेमाफोरखौ जोङो आर'नाइ होनानै जेनेबा मान होनाय बेखौ लादों जोङो प्रग्रामखौ। बेनो नेक्स्ट दिना जोङो 10 तारिखआव खुला गान थागोन आरो धुलिया पार्टि दङ आरो बर' इयो आरोबाव जोंहा 11 तारिखै बेबो एसामिस गान इयो धुलिया बे दिनाबो थागोन आरो जोंहा 12 तारिखै बिदिना बर' गान आरो 13 तारिखैबो जोंहा एसामिस गान। निस्सय गेजेराव जोङो सिरियेलि हारसा खुला गान बर' खुला गान बेखौ लाखिनाय जादों आरो 14 तारिखै जोंहा अपेन मोनसे माने कालचार श' जेनेबा इयो बयनिबो रायजोनि रंजानायनि थाखाय 2 सिंगार जोङो रायज्लायबाय दं इतिमध्ये कमप्लिट जाथ'वाखै। सासे जादोंमोन मोनसोम होननाय सासे गायक, बेनिफ्राय जोङो गायिकाखौ मोनथ'वाखै, मोनहांगोन निस्सय रायज्लायबाय दङ। बेखिनिखौनो जोङो प्रग्राम लानाय जादों आरो ओनसोलाव ओरैहाय जोंहा जेनेबा सिनेमा दङ साइडआव आरो मिना बाजार मोनसे दङ आरो सार्कास दङ। दा बेफोरखौ लादो आरो दा बेखौ लानायाव जाहाथे जोंनि फुजाया एसे मोजाङै गाजा गोमजायै जायो आरो जौ जुवानिफ्राय जाहाथे एसे गोजानाव थायो बेफोरखौ जोङो एसे साबधान खालामदों। नोंथांमोना ओरैनो खै बोसोर जाखो बे फोरबो फालिनाया? जोंनि बियो फोरबो फालिनाया 8 जाबाय। बेसेबांबा बोसोर आगोलनिफ्राय 89 थम जाबाय। निस्सय जोङो दिनै फैयै थांनाय माबायावबो जोंहा डायमन्ड जुबलि खुंखांबाय। नै दा निस्सय 12 बोसोर गैला आरोबाव खुंबावनो बे आरो बे फुजा कमिटिनिनो बिथां नेहाथारि बिथांनाव जों माखासे खोथा मिथिना लागोन। नोंथाङा मा फोरमायनो सानो बे समाव? जोंथ' आरो जा बेहाय रायजो राजाफ्रा लुगैनाय बायदियै सान्थिखौ लुगैदों रायजो राजाफ्रा, जायनि जाहोनाव जों माने गासिबो लैहोर दिनै जों कर'ना भाइरासनि दिनावबो जों नुवाखै माबा जेरैबायदि माबानांगौमोन रंजानो मोनाखै, गोसो गोजोनै जों माबानो मोनासै बिदि होननानै माने गोबां रायजोफ्रा जोंखौ बुंदों। आरो बिनिखायनो एबार जोङो कर'ना भाइरास जोबनायनि उनाव जों माने जोंनि सारा बे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोजोनैनो माने एबार दिन्थिफुंनो जों सानदों आरोखि। मानो होनना बुङोबा बिनिखायनो जों मा खालामबाय 9 तारिखनिफ्राय 14 तारिखसिम 6 दिन सानखौ लाबाय जाहैबाय जों। बे लानायनि बेनि गेजेरावनो जोंहा गोबां प्रग्राम सोदेरनाय जादों। बे प्रग्रामाव जाहैगोन जोंहा बर' थियेटार जागोन, खुला गान, बेनिफ्राय असमिया खुला गान थागोन, बेनिफ्राय आरो जोंहा ओरैनो खन्थाइ मेथाइ खननाय बादायलायनाय थागोन। लोगोसे जोंहा आरो हारिमु माबा बे फैबावगोन, कालचार श' जाबावगोन। थांनाय बोसोर माबायदि खुंफुंदोंमोन नोंथांमोना? जों बे कर'ना भाइरासखौ जों माने फल' खालामनानै
जों माने जेरैबायदि खुंनांगौ जों बिदि खुंफुंनो हायाखै आरोखि जायनि जाहोनाव जोंनि सरखारनिफ्राय मोनसे नियम निथि माने जोंनो बानायना होदोंमोन जायनि जाहोनाव ससियेल डिसटेन्स मास्क गाननांदोंमोन बेनिफ्राय आरो खायसे खायसे सरखारनि थिननाय बिथोन बायदि जों माने किसुमान खामानिखौ मावनानै जों फुजाखौ माने फालिदोंमोन आरोखि सानब्रैबाबो फालिदोंमोन जायनि जाहोनाव जों आर'ज हानजा लादों नाम पार्टि लानानै जों बिदिनो माने जोंनि माबाखौ सानब्रैनि हाबाफारिखौ जों बिदिनो माने फोजोबनो गोनां जादोंमोन आरोखि जायनि जाहोनाव गोसोआ लुबैबाबो ज' हाला जाहैबाय जायनि जाहोनाव बिथां सासे बिबुंथिगिरिया जा एडभाइसार उप' एडभाइजारा होनदों माने बिश्वआवनो कर'ना भाइरासआ सोनारदोंमोन नालाय जायनि जाहोनाव माने अकल बे बड'लेण्ड बा अखम माने आसामावल' नङामोन बेनिखायनो थारमाने जों खोब माने गोसोआव हमथानानै माने सोलिनो गोनां जादोंमोन आरोखि जायनि जाहोनाव नोंथांमोना बेयाव माने सिसि केमेरा बा माबा मोनसे केपासिटि जोंनाव सिसि केमेराया जोंना बेहाय कमप्लिट र'डआवनो जा मन्दिरावनो जा माने फुजा थिलिखै जों जाया माने दखान पाहारखै जायाथों माने जों सिसि केमेराखौ जों अलरेडि जों फिट खालामजोब्बायानो आरो थांनाय जों कर'ना भाइरासनि दिनाव जों सिसि केमेराखौ फिट खालामदों दिनै सिसि केमेरा फिट खालामनाया आजि 15 बोसोरसो जाबाय जोंनि बेहाय जोंनि फुराना कमिटियानो बायना गालांखादों जों मात्र रिपेयारिं खालामदो ओमफ्राय सिसि केमेरानि वेर बा थारफोरखौ जों गोदान गोदान सोलायनानै जों माने स्पस्ट हिसाबै मावबाय थायो आरोखि दा जों लागायनानै दोनखायो सिसि केमेराखौ जायनि जाहोनाव जेबो माने गाज्रि माबा नुथायफ्रा जाहाथे बेहाय सिखारा बेनिखायनो आं रायजोफोरखौ अनुरद खालामदों माने खावलायदों जाहाथे बेफोर जाया जों जाया आरोखि जाहाथे जोंनि बे फुजा जिथु खुंनो जों आखायाव लानाय फुजाया आलो गोजोनै माने गोजोनै सोलिना थांथों बेखौ आं खावलायदों आरोखि बिथाङा माखासे खोथा बुंफोरना होबाय लोगोसे बिथांमोननि फुजासालियाव बा लामा दथायावबो गासिबो सिसि केमेरा थानाय जागोन होनना बुंदों बिथाङा आरो लोगोसे जोङो फुजा कमिटिनि बिथांमोनाव माखासे खोथा কি ক'বা এইখিনি কম আমাৰতো প্ৰেচিডেণ্ট আৰু ছেক্ৰেটাৰী যিখিনি ক'ব লগা এনেতো ক'লে গতিকে মই ৰাইজক অনুৰোধ কৰিলোঁ যাতে আমাৰ মা লক্ষ্মী পূজাখন সুকলমে ভালে ভালে চলি যায় এই আমাৰ ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা এইখিনি হয় আমাৰ গেছ হিচাপত আমাৰ MLA ফণীধৰ তালুকদাৰ আৰু আমাৰ BTCৰ 21 হেৰি সমষ্টিৰ শ্ৰী জয় মছৱাৰী আৰু শ্ৰী বিনোদ মছৱাৰী থাকিব এই তিনিজনী আৰু ৰাইজলৈ মোৰ এটা আমাৰ লক্ষ্মী পূজা কমিটিৰ তৰফৰ পৰা অনুৰোধ থাকিল যাতে শান্তি শৃংখলা বজাই ৰাখি সুকমলৰে আমাৰ এই 6 দিনীয়া কাৰ্যসূচী সহযোগ কৰি যাতে সুকমলৰে পাৰ কৰি দিয়ে এই আমাৰ ৰাইজৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা नोंगौ बिथांमोना माखासे खोथा फोरमायना होबाय लोगोसे बिथांमोना बेयाव 6 दिननि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै गाजा गोमजायै बिथांमोना खुंफुंनो आखायाव लादों लोगोसे दिनैनिफ्राय बिथांमोननि सायनासालि लुनाया लुगासिनो दं बिथांमोना गेजेराव साननैसोल' दंबावो बिथांमोननि बे सायनासालि लुनाया दिनैनिफ्राय आबुं महर मोननो थांगासिनो दं लोगोसे बिथांमोना माखासे खोथा फोरमायदों दि माखासे बेयाव जुवा लोगोसे बायदिसिना गेलेनाय बा थासारिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननायखौ बिथांमोना फोरमायदों लोगोसे बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL